हामास आरो इजराइलनि दावहानि गेजेराव ओंखारदों भारतनि सानै सुपार अमेन। गोख्रों साहस गोनां होननानै सारा बुहुमावनो मिथिजादों बे सानै सुपार अमेना। दावहानि गेजेराव साहस गोनां हाबा मावनानै बयजोंबो मिथिजादों भारतनि नैबे सानै सुपार अमेना। 7 अक्ट'बर खालि फुंनि 6:30 जादों गिख्रंथाव जाथाय। जाथायानो जादों इजराइलाव। बै समाव हामास उदखारि हानजाया गिख्रंथावै गाग्लोबदों इजराइलाव। रकेटजों गाग्लोबनानै इजराइलनि थागिबिफोरनि न' थांनानै सिलिंखार आरो थागिबिफोरखौ किडनेप खालामदों हामास उदखारिफ्रा। बेबादिनो बै समाव जानाय नैबे मोनसे जाथाया सोराङाव फैदों, जायनाखि भारतनि सानै आइजोआ सुपार अमेन महरै गनायजादों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बै समाव दावहानि साइरेन गाबनाय लोगो लोगोनो बे सानै आइजोआ इजराइलनि सासे बैसो जानाय आइजोखौ गावसिनि थाग्रा न'आव लाबोनानै रैखाथि गोनां जायगायाव लाबोयो, जेराव बे सानै आइजोआ खमब्लाबो 4:30 हामास उदखारि हानजानि माखासे दुथांफोरजों जुजिबाय थानो गोनां जादों। बिसोरनि रैखाथि देरायाव दर सिफायनानै हाबनायखौ नाजाथारदोंमोन हामास उदखारि हानजाया। नाथाय न'नि हाबग्रा दरखौ गोबाव सम हमथानानै लाखिबाय थानानै हामास उदखारिफोरखौ सिङाव हाबहोआखै बे सानै आइजोआ। हमथानानै लाखिबाय थानाय समाव दरजायाव गिख्रंथावै गुलि गावदोंब्लाबो गाव गावनि जिउजों गेलेनानै गोब्राबैनो रैखा मोननो हायो हामास उदखारिनिफ्राय। नैबे रैखाथि देरानि दरनि थासारिखौ नाय, गिख्रंथाव गुलि बारुदजों फलंजानाय नैबे दरा। जोबथारनायाव बे सानै आइजोनि गिनाय गैयालासे साहसजों हाबा मावनायाव गिख्रंथाव दुथां हामासफ्रा रैखाथि गोनां देरा सिङाव हाबनो हायाखै। बेबादिनो साननि 1 रिंगासोआव इजराइलनि सान्थ्रिफ्रा फैनानै बिसोरखौ रैखा खालामफैनो हायो। बिथांमोननि बेबादि गिख्रंथाव थासारिजों भुगिनांनानै गावनि साहसजों रैखा मोननायखौ मुलुगनि गासैबो गोजोननाय मोनदों आरो बाख्नायदों। बे साहस गोनां भारतनि सानै सुपार आइजोआनो जाबाय केरेलानि थागिबि, मुङा मिसेस सबिता आरो मीरा महानन। मिथिनाय बादिब्ला बे सानै सुपार आइजोआ इजराइल आरो गाजानि सिमनायाव केयार गिभार्सनि हाबा मावो। बे गासैबो जाथाया हाप्तासेनि उनाव मिसेस सबितानि नैबे मोनसे भिडिअनिफ्राय सोराङाव फैयो। Good morning. I am Sabita speaking from Israel. I work at the border in a kibbutz called Niros. I am working there for 3 years. We are 2 caregivers working, taking care of an old lady, Rachel, with the ALS disease. It was my night duty and I was about to take my leave. 6:30 we heard the sirens. We ran to the safety room. It was non-stop. Suddenly got a call from the daughter saying that things are out of our hand. We didn't know what to do. She asked us to lock the front and back doors. It was locked. So within few minutes we heard the terrorists breaking into our house, shooting, breaking the glasses. Called her back and asked Dalit what to do. Dalit is the daughter of Rachel. Asked her what to do. She told to hold on to the door, not to leave. Things are out of our hand. That's the thing she told us. We didn't know anything. We left our slippers aside to get the grip of the floor. We were there 4.5 hours hanging on the doors. Terrorists were in our house from 7:30, almost 7:30. They were trying to open the door from outside, but we tried our best to hold on to the door. They hit the door, they shot at the door, they destroyed everything. We did not know what was going on inside. Around 1, we heard the shooting back. Shmulik, the father of the house, told us it's the army of the Israel army has come to save us. He got out of the house to see how the things was. Our house was completely destroyed. We don't have anything. They have looted us completely, including the passport of Meera. My emergency bag was taken. Being in the border, we kept our bag as emergency with our documents. It never happened. A terrorist attack, never expected, never happened in their life.
But we knew the missiles will be falling, and when it happens, we used to get into the safety rooms. We used to, once it's over, we come back and take our safety, the emergency bag, and keep it there in the safety room. But on that day, there was no time for us to do anything. এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি ৯৯৯৯ নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক